थामथि खोलोबाव जानो गोनां 1 नं क'क्राझार लकसभा बियाबा गेजेराव माखासे सानल' दंसै। बेखौ नोजोर होनानै राजखान्थियारि हान्जाफोरा फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनायजों लोगोसे रायजोफोरनि गेजेराव हाबसननाया नोजोरबोथाव जादों। बेबादि समावनो दिनै 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि जानानै चिरां जिल्लानि काजलगावनि कदमतलियाव मोनसे बिसायख'थियारि फोसावदिं मेलाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लायो। गिबि मन्त्रि बिथाङा बाहागो लानाय बे सुबुं गौमायाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि जयन्त बसुमतारीया खौरां बिजोङाव ओरैबादि बुङो। आङो गिबि मन्त्रि बिथांखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायजों लोगोसे गाहाम हामलायनाय जासिदों आरो बिथांखौ साबायखर होदों जे बिथाङा मैयाबो बे क'क्राझार लकसभा समस्टिनि सिङाव मानास समस्टिनि बासबारियाव बिथाङा जोबोद गिदिर मोनसे सुबुं गौमायाव बिथाङा इलेक्सन फोसावदिं फैदों आरो दिनैहाय बे कदमतलायाव काजलगावनि कदमतलायाव बेनि उनाव ककिराग्राम आरो बेनि उनाव श्रीरामपुराव बिथाङा थांगोन। मोनथाम बेबादि गिदिर रेलियाव बिथाङा रायजो राजाफोरखौ खोथा बुंफैगोन। बेनि थाखाय आं जोबोद साबायखर होदों आरो दिनैहाय रायजो राजाफ्रा गाव गोसो जानानै जेरैबायदि हाजार हाजार लैहोर लैहोर ओंखारबोदों दा बेजों आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो फोथायनो हायो जे दिनै एनडिए हिसाबै देरहानायाथ' रोखाखा। बेनि उनाव जोंनि देरहानायनि जिखिनि फाराग बे फारागा दिनै 3 लाख होनना बुंदों। बे 3 लाखखौ आरोबाव बारलांनोसो हासिगौ आं बेखौ फोथायनाय लाखिदों। मोनफ्रोमबोआव जोङो 30निफ्राय 40 रोजा जों टारगेट खालामदों। मैया बासबारियाव नुबाय बेयाव नोङो 50 रोजासो मानसिया जमा जादों आरो दिनै नैबे कदमतलायावबो बे एखे रोखोमानो निस्सय जागोन आं बेखौ मिजिं खालामदों। जों एनडिए हिसाबै क'क्राझाराव एनडिएनि देरहानाया एकदम 100% बियो सैथो आरो जों जे 3 लाखसो डिफारेन्सआव जों देरहागोन बेबो सैथो खोथा। दा बेखायनो दिनैहाय नैबेयाव अपोजिसननि खोथा निस्सय फैयाखै, सोरजोंबा बादायलायनांगौनि बाथ्रा बेयाव निस्सय फैयाखै। जोङो जोबोद मोजाङैनो देरहालांगोन बे सैथो खोथा। गुबैयानो जाहैबाय जोंहा बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौ दं। बेजों लोगोसेयैनो बिटिआर सुक्तिनि नावनो मोनसे दफा दंबावो, बे जाहैबाय दैमा दैसानि फारनै रुगुंखौ जोंहा प्रटेकसन होनांगौ। दा जों नुबाय भुटान हादोरनिफ्राय गोबां दैमा दैसाफ्रा बोहैबोनानै जोंनि बे बिटिआर बा क'क्राझार लकसभा समस्टिनि सिङाव गोबां रोखोमनि हा खुरखानानै दिनै बालाबारि खालामबाय, जेराव आबाद मावजाला मानसिया थांनानै थानायनि थाखाय जेबो बाव राहा गैलिया। बेबायदि हाजार हाजार लाख लाख हेक्टर हा दिनैहाय बालाबारि जादों। बेखौ प्रटेकसन खालामनायनि खामानि मावनांगोन। आरोबाव जोंनि गेजेराव गोजोन थासारि बेखौ जोंहा गोजोर खालामनांगौ। जोंनि गेजेराव अनलायनायखौ गोजोर खालामनांगौ, फोथायलायनायखौ गोजोर खालामनांगौ आरो सान्थिखौ जोंहा लाखिबाय थानांगौ। बेनि थाखाय निस्सय खामानि मावनाय जागोन। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।